खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै खुंनो लानाय माराथन खारनाय हाबाफारिया फेलें जादों। 78थि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै माराथन खारनाय बादायलायनाय बानजायदों इएम अरुप कुमार देआ। सा 100 देरहासारनाय बादायारिफोरनो 5,000 राङै बान्था आरो बेखौ मागुरमारि सालबागान गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायनानै फकिराग्राम बाजारनि गेलेग्रा फोथारसिम गासै 15 किल'मिटार जानथायनि माराथन खारनाय बादायलायनायाव आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय 2,000निबो बांसिन लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बाहागो लादोंमोन। सानजौफुनि 12 रिंगायाव माराथन खारनो सेंग्रा सिख्लाफोरा फैदोंमोन, नाथाय जुथा आरो ड्रेस सिलायनानैनो मोनादों। सामलायबाबो हायाखै इएम अरुप कुमार देआ। बिजेपिनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देनि दैदेननायाव क'क्राझारनि मागुरमारि सालबागानाव 78थि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै लाइमोनफोरखौ लानानै खुंनो लादोंमोन माराथन खारनायनि बादायलायनाय। खारनायाव गाननो थाखाय राननो लानाय टि-सार्ट, खान्दा पेन्ट आरो जुथाखौ नेमखान्थि बादियै राननो रोङैयाव सिलायनो हमो माराथन खारनो फैनाय सेंग्राफोरा आरो सिलायै सिलायैनो मोनायो आरो माराथन खारनाय हाबाफारियाबो फेलें जायो होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ सानजारि नोगोर सिमेन्ट साफारियाव थानाय गाव हायुङारि खुंथायनि अफिस केम्पासआवबो 78थि उदांस्रि सानखौ गाजा गोमजायै फालिदों। दुलाराय भारत हादराव मैया भारतनि 78थि उदांस्रि सान फालिदों। मैयानि हादरारि फिरफिलाखौ बिरहोयो खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारीया। भारत उदांस्रि सान फालिनायावनो जर'खा आलासि महरै नुजाथिदों खुंथायनि मासिगिरि अनिल बसुमतारी, माननि आलासि महरै लेङाइ मासिगिरि सृजन बसुमतारी आरो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारीजों लोगोसे गासै मावफुं सोद्रोमाफोर। खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मन'रन्जन बसुमतारी, धेमाजि जिल्ला एबसुनि बोसोनगिरि आरो बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। मैयानि बे उदांस्रि सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै गुबुन गुबुन बिथिङाव बिहोमा होनाय बर'नि साबा गेदेमा सुबुंफोरनो मानबो बावदों। थामथि खौराङाव दङ बिपिएफ दोलोजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि सा 1,197 सोद्रोमाफोरा बिजेपि दोलोआव जगदान जाफैदों। बिजेपि दोलोनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा जयनिंनि हाबाफारि खुंफुंदों। बे जयनिं हाबाफारिखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा मण्डलनि रामफलबिल रुपनाथ ब्रह्म गोसोखां गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जादों। मख'नो गोनांदि बे जयनिं हाबाफारियाव बिपिएफ दोलोजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि सोद्रोमाफोरा गाव गावनि दोलोखौ नागारनानै गासै सा 1,197 सोद्रोमाफोरा बिजेपि दोलोआव जगदान जादों। मैयानि बे जयनिं हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैदों क'क्राझार जिल्ला बिजेपि दोलोनि आफादगिरि कबिता बसुमतारी, बिटिआरनि इएम रेवरेवा नार्जिहारी आरो एमसिएलए राजिब ब्रह्मजों लोगोसे दतमा मण्डलनि आफादगिरि राजेन्द्र बसुमतारीया। मैयानि बे जयनिं हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खौरांगिरिफोरा बिटिसि इलेक्सनाव मोनबेसे सिट लानानै गेलेगोन होनना सोंथि खालामनायाव दतमा मण्डलनि आफादगिरि राजेन्द्र बसुमतारीया बुंदोंदि सीएम बुंनाय बादिब्ला 40 समस्तियावबो गेलेगोन होनना बुङो आरो बिथांमोननि टारगेटआ 25 था होनना राजेन्द्र बसुमतारी बिथाङा बुंबावो। ब्रैथि खौराङाव दङ चिरां जिल्लानि सान्थिफुर, भुरथिनालि, रुनिकाटा आरो गुबुन गुबुन जायगाफोराव हरखाबै गोबां रोजा अखा हानाय आरो गोख्रों बारहुंखा बारनायनि थाखाय गोबां बिफांफोरा बायदों। बाथि खौराङाव दङ थांनाय माखासे साननि सिगां खौरां बिजोङाव आसाम ग्रामीण बिकास बेंक श्रीरामपुराव माखासे अजद लाबोनायनि सायाव मैया खेंफोरथि होदों। खौरां बिजोंनि गेजेरजों माखासे साननि सिगाङाव रनेन हाज'वारि, थमास आरो दिलीप कुमार नार्जारीनि सायाव माखासे सुबुंफोरा रां जाख्ल'नायनि अजद लाबोदोंमोन, नाथाय बे अजदआ मोजाङै बुजिलायै आरो मोजाङै फोरमायना होयैनि जाहोनाव जादोंमोन होननानै मैया खेंफोरथि होदों अजद लाबोनाय सोद्रोमाफोरा। जायफ्रा अजद लाबोदोंमोन सोद्रोमाफोरनि मुङाव रिकभारिनि लन खालामदोंमोन बिथांमोना मोजां बुजायनो रोङैयाव जादों होनना मिथिहोयो, मानोना बै लनफोरा न'खरनि सोद्रोमानि मुङाव थानाय रिकभारि लनसोमोन। दा बे गासैबो गोरोन्थि सानलायनायफ्रा गोजान जाबाय आरो आसाम ग्रामीण बिकास बेंकनि मेनेजार अंकुर सहरिया बिथाङा मोजाङै बेखेवनानै होबाय आरो दायो आसाम ग्रामीण बिकास बेंक आरो दिलीप कुमार नार्जारी, रनेन हाज'वारि आरो थमास बरगयारिनि सायाव जेबो गोरोन्थि साननाय एबा गोरोन्थि बुजिलायनाय गैला होनना खेंफोरथि होदों अजद लाबोनाय सोद्रोमाफोरा। द'थि खौराङाव दङ बिटिआर सरकारा जेबो खामानि मावनो हायाखै होनना इएम रेवरेवा नार्जिहारीया बिबुंथि लाखिनायनि सायाव इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारीनि फिनजाथाइ। क'क्राझार जिल्लानि रामफलबिलाव खुंनाय बिजेपिनि मोनसे जयनिं हाबाफारियाव इएम रेवरेवा नार्जिहारीया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा
प्रमद बर'खौ नांगौ बादि खामानि मावनो हायाखै। बिजेपिनि दैदेनगिरिफोरखौ नाङि बादि खालामदों, खामानि मावनायनि खाबु होआखै। बायदि रोखोम अजद दैखांनानै रायजोफोरनि सिगाङाव बिबुंथि होनायनि सायाव इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिनि फिनजाथाइ। इएम रेवरेवा नार्जिहारिया बिजेपिनि मोनसे मेलाव बिटिआरनि सिएम प्रमद बर'नि हेंथायै बुंनाय बाथ्रानि सायाव खौरांगिरिफोरनि सोंथियाव फिननाय होदों इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया। भिडिअनि गेजेरजों ससे खोनासंलांदो। सिगाङाव बिदि बुंदों होननानै आं नोंथांमोननिफ्राय खौरां मोनदों। आं अबयसे नुजोबाखै दाबो मा बुंदों। गतिके बिथाङा क्लियार खालामनाया मोजां। गाव माने बेक्तिगत भाबै बुंदों दा दिनै हानजाया बिथांमोननि हानजाया बेखौ थांखि लानानै दिनैहाय बिथाङा मेलनि गेजेरजों बेखौ बुंदों, फोसावदों, बेखौ बिथाङा क्लियार खालामनाया मोजां। आदा रेवरेवा नार्जारिया सासे जोबोद सिनियर मानसि, एक्सपिरियेन्स मानसि, गोदोनिफ्रायनो आन्दलनजों जड़ित जाबोनाय, बोजों जायगायाव थांनाय, सारा आसामनि, सारा बड'लेण्डनि, सारा इन्डियानि बिथांहा माने जे जिअग्राफिकेल बा जोंहा जे डेम'ग्राफिक पेटार्न दङ बेखौ बिथाङा जोबोद मोजाङै मिथियो। खिन्थु दिनैनि बेबायदि बिबुंथिजों बिथाङा बैसो जानायखायसो मानायसो दिनैहाय बेबायदि बुंनानै लादों। नंगौ बिजेपि हान्जाया जोंखौ मदद होबोदों। 2021 मायथाइयावहाय जोंनि एमएलए इलेक्सनाव बिथांमोना मदद होदों। दाखालि एमपि इलेक्सनाव बिथांमोना मदद होदों। जों बिनि थाखाय जोबोद बिथांमोनखौ धन्यबाद होयो। खिन्थु बिथाङा मिथिनाया मोजां जे जों इउपिपिएल हान्जाया बिजेपि हान्जाखौहाय जेरै जोङो तेजपुर बियाबाव जों बिथांमोनखौ मदद होदों। मंगलदै, दरं, उदालगुरि जे समस्ति दङ जों बेयाव मदद होदों। गुवाहाटि समस्तियाव जों मदद होदों, नङा होमबा? दा बेबायदिनो जोंहा दिफु जे समस्ति दं बेवहाय जों बिथांमोनखौ मदद होदों। लखिमपुर बियाबाव जों मदद होदों। जे 14टा जे लकसभा समस्ति दङ बेनि गेजेराव जोङो 13थायावहाय जोंनि भारतीय जनता पार्टी आरो अखम गण परिषद बेखौ जोङो मदद होदों। तुद्रुक जोङो 2021 मायथाइनि जे एमएलए इलेक्सन दङ जों 8था समस्तियावल' गेलेनानै गासै आसामनि जे समस्तिफोर दं जेराव जों मदद होनो हायो बेयाव जों मदद होदों। गतिके दिनैनि थारिखआव बबेबा मोनसे हान्जाया सोरनिबा अक्सिजेन लानानै सोलिदों होननानै बेखौ बुंनाया थिग नङा। दिनै हयथ' जोंना माने बिटिआरनि चिफआ प्रमद बर' सार जानायखाय बिथाङा इउपिपिएलनि जानायलाय बिथाङा बिदि साननो हागौ। खिन्थु आसामाव जोङो इउपिपिएल हान्जाया बा आसाम गण परिषद हान्जाया दिनै बिजेपिखौ मदद होदों। बिजेपिनि बेवहाय दैदेनगिरिफोर दङ, चिफ मिनिस्टारा बिजेपिनि। दिल्लीयावहाय जोंनि एमपिफ्रा थांनानै मदद हैदों, बेवहाय अनारेबल प्राइम मिनिस्टारा बिजेपिनि। गतिके बेयावथ' बेबायदि बुंलायनाया बाथ्रा नङा जे सोरनिबा अक्सिजेन लादों लायाखै होननानै। बे माने बिथांनि इमेचिउरिटिखौ देखायदों, पलिटिकेल इमेचिउरिटि। आरो लोगोसे आं सानो जे बिथाङा बैसो जालांनाय लोगोसे माने मा बुंगोन मा बुङा बिदि बायदि जादों। बैसोजों लोगोसे जायो बे माने माबा नङा। खिन्थु आदा रेवरेवा नार्जिहारिया सासे मानगोनां इएम बिटिआरनि। दा बिथाङा जुदि बिदि बुंमारदोंबा बेथ' एसे माने आनफर्चुनेट जाहैबाय। बिथाङा दिनैसिमबो सरकारनिनो पार्ट। बिथाङा प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि इउपिपिएल आरो बिजेपि एनडिए एलायन्सनि सासे बिथाङा इएम, रेसपन्सिबोल इएम जानानै बिथाङा गावनिनो बस प्रमद बर' सारनि हेंथायै बेबायदि बुंनाया बियो दुखु गोनां जादों। दा बिथाङाबा मा साननानै बुंदों? दा बिथाङा गावनि बेक्तिगत अपिनियनखौ बुंदों ना पार्टिनि अपिनियनखौ बिथाङा बुंदों? बिथाङा बेखौ माने क्लेरिफाइ खालामनाया मोजां। दा बबे स्किमखौ बिथाङा मोनाखै? जेरै हमना लादो लामा बानायनो थाखाय गुडविल स्किम बाहाय स्टेटनिफ्राय हरदों। गिबि बोसोरावहाय 500 कौटि हरदों, नैथि बोसोरावबो 500 कौटि हरदों। बे 500 कौटिनि स्किमखौ बिथाङा मोनदों ना मोनाखै? मोनफ्रोमबो समस्तियावहाय, बियो जमदुवार समस्तिनि, मोनफ्रोमबो समस्तियावहाय 10 कौटि खरि हरदों। आं मिथिनायावथ' बिथाङा गिबि गुडविलावबो 10 कौटि मोनदों, उननि गुडविलावबो बिथाङा 10 कौटि मोनदों। आरो बेबायदिनो जे कालभार्ट बानायनायनि, लामा बानायनायनि जिखिनि स्किम बेखौथ' 40टा जिहेतु जोंहा समस्ति दं, 40टा समस्तिजों समान बेखौ राननाय जायो। बेखौथ' इएम जिएमफोरनो राननाय जाया, बेखौथ' रायजो राजाफोरनि थाखायसो राननानै होनाय जायो, नङा होमबा? इएम जिएमनो राननाय माने मा? इएम जिएमआ बेखौ लांनानै मा खालामहैगोन? बेखौथ' लांनानै जाहैनो हाया, बेखौथ' रायजो राजानि थाखायसो मावहैनांगौ, नङा होमबा? गतिके बबे मोनसेखौ बिथाङा थिउरियावल' नुदों, प्रेक्टिकेलाव मावनो हायाखै होननानै बबे मोनसेखौ बिथाङा बुंदों? आंथ' बिथांखौ नुदों, कय एकदिन सिगां नोंथांमोना मिडियानि आर्काइभआव नायोबाबो नुगोन
जे बिथाङा प्रमद बर'खौ सासे बयनिफ्रायबो दक्षसिन सुबुं बयनिफ्रायबो मावनो हासिनग्रा मोजां साननो हाग्रा जोबोद गोख्रों सासे मानसि होननानै बिथाङा बाख्नायसो गारदोंमोन अपेन स्पेसफ्राव बिथाङा बाख्नायदोंमोन दिनैहाय साडेनलि बिथाङा मानो गावनि स्टेन्डखौ सोलायफिनदों ना मोनफ्रोमबो हान्जाया बे सिमांखौ नुनो हायो सिमां नुनायाव जेबो गाज्रि बाथ्रा गैया जे बिसायख'थियाव जायफोर गेलेनो थाङो खुनु माने राजखान्थियारि हान्जायानो बुङा जे जों जेनगोन बा जोङो माने सासनाव फैनाय नङा होननानै रावबो बुङा दा सासनाव फैनोब्ला रायजो राजानि मदद नांगोन रायजो राजानि भट नांगोन नङा होमबा जोङो रायजोफ्रा जेखौ सानो रायजोफ्रा जायनो भट होयो बिसोरसो सरकार दानो हायो गतिके जों रायजोनि मेन्डेटखौ जों नेनानै थानांगोन रायजोनि मेन्डेटखौ जोंनो अराय मान होलांनांगोन रायजोआ जायखौ लुबैयो बिटिआरआव सरकार दाजानो बे हान्जायासो बिटिआरआव सरकार दागोन गतिके दिनैनि तारिखाव जोंहा 2025 मायथाइसिम भारतीय जनता पार्टीजों एलायन्सआ दङ आं फोथायो बे एलायन्सआ थागोन आरो जोंखौ दिनैसिम फर्मेलि कमिउनिकेट खालामाखै सासे सानै व्यक्तिया बबेबा मेल मिटिङाव बेबायदि इनफर्मेलि बेबायदि अपिनियन होदों दा बियो अपिनियन ना पार्टीनि डिसिसन जोंबो मिथिया बिथांमोना जेब्लानाखि पार्टीनि डिसिसन लानानै जोंखौ बुंगोन वी आर एब्सोल्युटलि फाइन एन्ड अके विथ इट स्निथि खौराङाव दङ बिटिआरआव बर्माखौ टाउन महरै फोसावनायाव बर्मा गुदि बर' थुनलाइ आफाद बर्मा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बर्मा बाथौ बियाब आरो बर्मा ओनसोलनि सुबुंफोरा गोजोननाय मोननायखौ लानानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिटिआरनि सिएम प्रमद बर' इएम राकेश ब्रह्म आरो 62 नं बर्मा बियाबनि एमएलए भुपेन बर' बिथांमोनखौ साबायखर बावहरदों भिडिअनि गेजेरजों ससे खोनासंलांदो दिनै भारत हादरनि 78थि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै दैखांनाय प्रिपेरा दैखांनाय समावनो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद ब्रह्म बर' बिथाङा बिटिसिनि जा गंबा टाउननि गेजेराव बर्माखौबो टाउन महरै फोसावनायाव जोंनि बरमानि जों आफादनि बिबानगिरि फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बाथौ धोरोमारि आफाद आरो हारिमुवारि आफादफोरनि बिबानगिरिफ्रा जों जथेस्थ गोजोननाय मोन्दों जोबोर गोजोननाय मोन्दों आरो बे बेलायाव जोंहा बिथां प्रमद बर'आ जि बिबान लानानै खामानिखौ मावबाय बा बर्माखौ टाउन महरै दाफुंनायाव फोसावनायाव जिखिनि मदद खालामबाय बिनि थाखाय जोंनि आफादनिफ्राय जोङो गोजोननाय आरो मोजां मोननायखौ बिथांजों जोङो जासिहरबाय लोगोसेयैनो बिथां राकेश ब्रह्मआबो बे बर्माखौ टाउन महरै फोसावनायाव बिथाङा जिखिनि जोंखौ मदद खालामबाय बिनि थाखायबो बिथांखौबो जोङो साबायखर जासिथारनांगोन आरो बिथांजों लोगोसेयैनो जोंनि जायगानि जि एमएलए भुपेन बर' बिथाङाबो बर्माखौ टाउन दाफुंनायनि बेलायाव जिखिनि मदद होबाय बे बेलायाव बिथांखौबो जोंनि आफादफोरनिफ्राय साबायखर जासिहरबाय मानो होनब्ला बर्माखौ दिनैनिफ्राय 20-25 बोसोर सिगांनिफ्राय बेनो मोनसे टाउन महरै दानो थाखाय जोंनि बर्मानि माखासे आफादफोर सोलोंथाइगिरि समाज सिबियारि मावथि बिथांमोना दाबि दैखांबोदोंमोन जुजिबोदोंमोन नांथाबोदोंमोन नाथाय दिनै एसेबां बोसोरनि उनाव बर्माखौ जोङो टाउन महरै मोनफुंनो हानायाव जोङो जोबोरैनो गोजोननाय मोन्दों आरो बरमानि माखासे आफादफोर बा मेलेमजिबि बा समाज सिबियारि बिथांमोननोबो जोंनि आफादनिफ्राय बै रायजो राजाफोरनोबो जोंनि आफादनिफ्राय जों गाहाम हामलायनाय आरो साबायखरखौ जोङो जासिहरनांगोन नाथाय मोनसे खोथाखौ जों गोसो होनो नांगोन जे बर्माखौ टाउन जानायनि उनाव जों गोजोनबाल' जानाय नङा नाथाय टाउननि माखासे जेंना माखासे आन्तगाथुनि बा माखासे समस्याफोरखौ समाधान खालामनायनि बेलायाव जाहाथे जोंनि बर्मा टाउननि थागिबिफोरा थाग्रा सुबुंफोरा जाहाथे बिबान लालायो होमब्लासो जोङो टाउन बर्माखौ जोङो मोजाङै टाउन महरै दाफुंनो हागोन आरो बर्मानि माखासे समस्याफोरखौ जोङो समाधान खालामनो हागोन होननानै जोङो साननो हायो बेनिखायनो जों नैबे खाबुआवनो गोजोननायल' लायाजासे बर्माखौ टाउन महरै माने मोजाङै दाफुंनायनि बेलायाव जाहाथे बयबो मदद खालामो बेखायनो जोङो जोंनि आफादफोरनिफ्राय जोङो जुजिगोन बा जोङो बयनिबो मदद नागिरगोन नाथाय जोंहा मोनसे लुबैनाय दङ जिहेतु बर्माया बर'नि बांसिन सुबुं थानाय जायगा बे हिसाबै गिबि जों जेब्ला लुबैथारगोन जे जोंनि जितु गिबि मेयर बा जितु एथक कमिटिनि जाय जोंहा मासिगिरि एबा चेयारमेन जागोन बियो जारिमिनारि हिसाबै बर'खौ जों लुबैगोन आरो बे मोनजि वार्डनि मादाव जों बेखौबो लुबैगोन जिहेतु जोङो मेजरिटि जों बांसिन जे मोनजिनि मादाव जोंहा बर' जितु माने वार्ड कमिसनारफोर जागोन बियो खमैबो अन्तत 6
होयोब्ला जों गोजोननाय मोनगोन आरो जोंनि बर'मानि माने रायजोफोरनि लुबैनाय गांनाय उखैनाय माखासेखौ जाफुंहोनो हागोन होननानै आं सानो। बेनिखायनो जोंनि बिथांमोननिसिम सरकारनिसिम खावलायनाय जाहाथे जोंनि लुबैनाय जोंनि बे आफादफोरनि जुदि जे लुबैनाय बे लुबैनायखौ जाफुंहायो बेखौनो 8थि खौराङाव दङ चिरांनि रुनिकाटा ओनसोलाव सासे बर' खौरांगिरिखौ सासे आयेन बेरेखायै दंफां फालांगि खालामग्रा सोमखोर बसुमतारिया खौरांगिरि फैदान बसुमतारिखौ गाग्लोबनायनि सायाव बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि खौरां मेल। बे खौरां मेलनि गेजेरजों दायनिगिरिखौ साजा होनो बिटिआर सरकारनिसिम गोख्रों दाबि खालामदों। 9थि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां। बर'नि फिसा मनबिर बसुमतारि आरो गोगोमसार गयारिया आन्डार 20 भारतनि जोलुर हानजानि थाखाय सायख'जादों।